लोगोफोर आयंमोननाव बारियाव जाफैबाय आरोना ओंखामखौ नायलाय थाइजौआ लोगोफोर एकदम जिरायनानै खाबानो मोनो आरोना नै गाहायाव दं आरोना लोगोफोर 100 थाखानि 7 केजि आरोना जोंना सामब्रामाबा नोगोद दाम खम आरोना प्लास्टिकआनो बुंजोब्बाय आरोना नै सामब्राम हानो नागिरदों आरोना आङो एकदमबारे नै गोमोन गोमोन दंथारो नै दै होआखै आरोना गावनि दैजोंनो संदां खाफाल दंमोनलै खुमब्रा नोंसोर मोनजाफैनो सासेयाव दङ हेल' लोगोफोर बिराद गोबावजों खनसे नोंथांमोनखौ बरायबाय आंनि चेनेलाव स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बिराद गोबावजों खनसे जानायनि भिडिअ' लाबोलायबाय आरोना दिनै स' नोंथांमोना नायलांदो आरोना दिनै मा जागोन जोङो ओमफ्राय फार्स्टआवनो खुमब्राखौ दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव नै खुमब्राया बेनो आरोना जा गिदिर आरोना खुमब्राया नै लोगोफोर खुमब्राया जा गिदिर आरोना संगोन आरोना जोङो गिदिरखा जा गिलिरबो लागाव सिखायानो जाला आरोना नै हाबाबो बायदिथाय मोजांथ' बेदरखौ नै लाबोबाय रुखांबाय आरोना जा मोजां खारखादों सारायसे जाखाबाय नै खुमब्राया दंबावोसो माखासे दोनबाय आरोना संजेनसै सिङाव थिग जाखाबाय माथो लागाव दसदिननि ओंख्रि नङालै दानबा जोबगोन बे एसेल' जागोन बैसागुनि होनब्रा दे होनलाय बोसोर गोदाननि जाखानोसै जोंहा न'आवनो जब जानोसै आरोना देग्लाय बेंगलराव भाजाया मोनबायमोन मोनबाय नै जोंना खुमब्राजों अमाजों नै लोगोफोर जोङो दायो ओंख्रिखौ लाबाय आरोना ओंखामखौबो लानोसै आयंमोननाव जाहैगोन आरोना जोङो ज'नो खुमब्रा ओमफ्राय अमा मोनजाया गोबथारसिन ओंखायनो बिसिनोबो हैनोसै आरोना स' नायलांबाय थादो नै आयंमोननाव फैलायबाय बेरायनो बेलासिनि खुमब्रा ओंख्रि होफैदों आरोना नोंथांमोना नायलांदो नै थाइजौआ माबायदियाव थायो एफा गाहायावसो थाइजौ थायो नायलाय आयंमोननि बागान खाथिनो आरोना बेयो नै बेबो नै मेरला नै खाथि खाथियावनो थाइजोबनायजोब नै आयंमोनखौ नेगासिनो जोङो गेटआव नै बेबो नै जा फिसायावनो थायदों दंबावोसो ओरैजाय नै गिदिर गिदिर बिफांबो दं फिसाबो दं आरोना फिसा फिसायावनो थायदों नै हैथिबो नुफेराखैमोन दिनैसिम दां नैबेथ' जा थायदों नै फिसा दावराय नायनोबा दावराय नै दावराय आयंमोननाव फैयो आरोना नै
हांबायसो बिसोरो नै हांसोआ सिंनिखौ सिङाव थांनो हागौ दा आसलखौ नै जाग्राफ्रा खबलाथा खिबुनाव दोनथ'यो नै जाग्राफ्रा नै रानग्राफ्रा नै लोगोफोर अमा बेदर खुमब्रा लागावबाय दाना नै लागायनोसै एबार जाजेननोसै आयु दंबावोसो लागाव जानाय जराव जर जानाय जराव जर दे रानदो नामनि आन्था जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय जाग्रोथारसैला मोनजानोसैहाय आं जाबाय दं अमा बेदर मोनजायैया होदो बेखौ लाथ'फा दे सोबदो जानायखौ जोबगासिनो दं नारै सायं फिथाइ बायो मोजाङै फै नै होख्लायगासिनो दं नै लोगोफोर आयंमोननाव बारियाव जाफैबाय आरोना ओंखामखौ इन्जय आरोना सानडे स्पेसियेलनि स' आयंमोननावबो जाफैबाय खुमब्राया आयंमोननिनोमोन आरोना बिसिनिमोन नै माबायदि गोथाव नंगौना नङा गोथावथार जोबोद मोजां अमा बेदर मोनजाथारियाबो जोबोद गोबाव जाबायमोन गोथावथार मोनसे सेलफि गोबाव जाबायमोन ओंखायनो जोंबो लाबोबाय आरोना मुजिदों ने बे होखायाखै गावनि दैजोंनो संदां खाफाल दंमोनलै खुमब्रा नोंसोर मोनजाफैनो सासेआव दंबावो दा थाइसे लांबावदो खानानै दोनलाबाय बे दालायखौ खानानै दोननो आब' नङा खायाखै दाख्लै लेरहायदों बिफाङाव खालाबायना दोनलाबायो लेरहायदों दा लेरहायदों आं दा ओमफ्राय जाय नों फैयो बेनो हरलाबायनोसै खाना बिराद जाम्बिसो नांगौबा बादाबाव बिफांनिफ्राय मानिया खानाया मोजां बोराय नाखाना ओमफ्राय नैबे बोरा खाब्रबनाय मुजिबायलै बिरादनो गोथाव जादोंथ' खुमब्राया आं गायनाय खुमब्रा गोखै जायं गोखै जाबावनांगौसो जाफंबाय गोखैया गोथाव नोंसोरो अमा बेदर संना होनायखायसो अमा बेदर दिनै मोनजाबाय र' हिमन्त माबा टाका हिमन्त बैसोर मालाय हिमन्त बिसुरमाय थाबाय जादावग्राना गिदिर मोनदों जोंना बेनोल' अनला जानो माइरंआ लाङो एसे हर बेनो जाफैद' 70 थाखा केजि होमबालाय खारैखौ लांला दा खारदै नांला दंखायो खारै दंखायो दंखायो लाबोनाय जोब्बा नांगौबा लांफैगोन ना दाख्लै बावलांबाय इसोर खारैखौ आयं फिसामोन होनना बुंबाय थादों मैथाखौ लांदो नोंहालाय गियान गैया सोंना हरनो होननानैबो रायजादों आंजों दा माबानानै गुरलाबायनानै जानो गुरलाबायो आं दसेनो स्नि बाथोन ना गोरान लाफाबाय ना बोथिया लाबोदों बे ना थास' बिथार खाहैनांगौ गाबोन थास' बिथार जानांगौ मैथा आरो माबा गोसोखांदोंमोनहां दाख्लै नों लोमजाबा खाना हरदोंमोन आङो लोमजादोंनो नों मालाबा फैना लांफैथोंसै होनदां मुदुफुलखौ जाहैदों बोथिया जाबा मैयानो मोनायाव बोथिया सानाव बोथिया एखेरायनो लोगोफोर मैथा दङ एसेखौ लांसै आरोना नाजों जानो जोंनाथ' गैला दसे बाथोन जानो गुरलाबायनानै लायलाबाय थायो दाख्लैबो सुमब्राम हानो नागिरदों आरोना आङो एकदमबारे नै गोमोन दंथारो नै आइ गोलैबावला बिदि खाबानो मोनो मेरला बागान दं आरोना आयंमोननाव दिन्थिख्र'नो हाया जा गिदिरनि बियो गिरगिया नायलाय थाइजौआ लोगोफोर एकदम जिरायनानै खाबानो मोनो आरोना नै आरो बेलाय मानो गाहायावनो दं आरोना लोगोफोर नै थाइजौआ फिसा फिसामोन थाइदों नै बाहाय मा गायदों नै मुला बे फालें गायबावदोंसो बै माबा माबि हाय ನಮ್ಮ ವಿಡಿಯೋಗೆ ಹಾಯ್ ಹೇಳಿ ಹಾಯ್ ಹೇಳಬೇಕು ನಮ್ಮ ವಿಡಿಯೋಗೆ बियो
बे जायगानि राइटार आरोना लोगोफोर आयंआ बेनो स' आयं हिन्जाव माबा माबि पेकिं खालामगासिनो नै हरगासिनो थांनो रेडि जाबाय टाइमा जोंनि बांद्राय गैया नालाय माने बेलासि जाबाय मालाबा फैफिनसै एन्ड किउटि हनै जोंना फैनायाव नै लोगोफोर मा बिफां थाय नै बेयो मा फिथाइथाय जोंनो दाख्लै हरदोंमोन आरोना आयंआ नै बे देराखै आरोना गिदिरखौ लांदों जोङो नोंथांमोना मिन्थियोबा खोन्थाहर आरोना कमेन्ट बक्सआव नै बेबो नै लोगोफोर नै ओमफ्राय बे फिथाइखौ दाख्लै हरदोंमोन जानायखौ सिगाङाव मोनसिगोन आं मालाबा र' मोनथ'वाखै आरोना दोनथ'दो जोङो मोनहांबाय लोगोफोर 100 थाखानि 7 केजि आरोना जोंना सामब्रामा बाहाय नोगोद दाम खम आरोना नोंसिनिजाय मेरला दंखौ केजि 100 थाखानि 100 थाखानि 7 केजि लोगोफोर हाथायाव फैदो आरोना नै मोनागुलायबाय दसे हाथायाव हाबलांसै प्लास्टिकआनो बुंजोब्बाय आरोना नै लोगोफोर 10 थाखानि गाजर गरायनो गाजर लादो आरोना गाबोन होनो tomorrow Beda juga kira itu 300 euro ಚೆನ್ನಾಗಿ 300 euro kan pincingan na sana No, देखो माधुरी को खिला लिया नै लोगोफोर बेखौ खुगायाव सोयो आरोना नै औ तिनलि गट्टी हलवा दिखे Jinina Rani nih, Rani Jinina. Dekho, kira dia फिर से. यार पुनः हाँ come on पुनः भाई खतरा बे पुनः दी खरदार माथो बेनिफ्राय फैथारनांगौ नोङो फैथारनांगौ नों बेनिफ्राय फैथार बुना